आं दिनै बिटिडि आरो बिटिआर रिपर्टनि सायाव मोनसे भिडिअ बानायदों। बे भिडिअनि जोहै आं गासै बर' रायजो राजाफोरनिसिम माखासे खोथाखौ मिथिहोनो थाखाय आं नाजानाय जादों। आथिखालाव थामहिनबा फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव बिटिआर रिजननि मानसिफ्रा थामहिनबा बिटिसि ओनसोलाव थानाय रायजोफ्रा माबादि हान्जानो भट होनांगौ बिनि सायाव आं एनालाइसिस खालामनो नाजादों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था, जाहाथे नोंथांमोना बे भिडिअनि गासै खोथाफोरखौ मोनदांनो हायो। आथिखालाव फैबाय थानाय बिटिआरनि जि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव गासै दुलाराय बिटिआर ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रानो बिटिआरनि माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय बिटिआर रिजननि थाखाय एकर्ड खालामनाय आफाद जेरैहाय एबसु, एनडिएपि आरो बे एरेन्जमेन्टनिखौ इमप्लिमेन्टेसन खालामग्रा आफादफोरनोसो जोंनि रायजो राजाफ्रा गाव गावनि भटखौ होनो नांगोन। मानोना बिटिआरनि माखासे दफाफोरखौ जों इमप्लिमेन्टेसन खालामाब्ला फैगौ बुब्लियाव बर'फ्रा माखासे खैफोदजों मोगा मोगि जानो गोनां जागोन। मानोना आथिखालाव बिटिआर एकर्डा जादोंब्लाबो बिनि माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय जोंनि दैदेनगिरिफ्रा सरकाराव फैनायनि गोनांथि दङ। जाय सरकाराव फैगोन बिथांमोनासो बिटिआरनि जि दफा बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो हागोन। दा बिटिआरआ लिरनाय महरावल' दङ। दा बे लिरनाय महराव थानाय माखासे दफाफोरखौ जोङो जुदि जाफुंसार होनो नांगौब्ला आथिखालाव फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो थोंजोङै हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ हानजाया आथिखालाव बिटिआर एकर्डखौ बिटिसिखौनो सोलायनानै बिटिआर खालामनाय जादों होननानै बुंगासिनो दङ। बिथांमोना बिटिआर एकर्डनि माखासे इमप्लिमेन्टेसन मावफुंनायनिफ्राय अराय गोजानाव थाखागोन, बेखौ जों मिथिनो हायो। लोगोसेयावनो जोंनि एनडिए बिदा फंबायफ्राबो खौसे जानानै आथिखालाव मोनसे दोहौ सोमजिहोनो हानाय इउपिपिएल हान्जानो जुदि भट होनानै इउपिपिएल हान्जाखौ सरकाराव लाबोनो हायाब्ला फैगौ बुब्लियाव बिटिआरनि एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो हागोनना साननो गोनां जानानै फैदों। बेनिखायनो दुलाराय रायजो राजाफ्रा थोंजोङै बर'नि राव हारिमु सोदोमस्रिखौ फोथांनो थाखाय इउपिपिएलनो भट होनांगोन। मानोना इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद आरो फेरेंगा रन्जित बसुमतारी, गबिन्द बसुमतारी बिथांमोना सिगनेटरि हिसाबै बिथांमोना बिटिआरनि माखासे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय आथिखालाव खामानि मावगासिनो दङ। बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे थोंजोङै जाय बिटिआरखौ एकर्ड खालामदों बिथांमोननो भट होनानै जोंनि बर'नि राव थुनलाइ हारिमुखौ रैखाथि खालामगोन होननानै आङो मिजिं लायो। जोबथियाव दुलाराय बिटिआर रिजननि रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय, खुलुमनाय, सिबिनायखौ बावहरबाय। मिजिंथियो फैगौ बुब्लियाव जों मोनसे गोग्गो सरकार मोननो हागोन, बेखौ मिजिंथिनानै आंनि दिनैनि बे बानबुंथायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।